मध्य प्रदेशनि इंदौराव मोनसे सोमोनांथाव जाथाय नुजाथिदों। राइफल शुटिंनि फोरोंथायनि मुङाव कच महसिन खाना गोबां हिनजावसाफोरखौ इनाय अनागार खालामदोंमोन, जायनि मबाइलाव सोंखारिजाथाव भिडिअ मोनदों। सासे फरायसाया अन्नपुर्णा पुलिस थाना ओनसोलाव थानाय अलिम्पिक शुटिं एकाडेमीनि कच महसिन खाननि हेंथायै गाज्रि आखु दिन्थिनाय आरो आथोनारि गाग्लोबनायनि अजद होदों। फरायसाया दाबि खालामदों दि कच महसिन खाना गावनि सायावल' गाज्रि आखु दिन्थियाखैमोन। कच महसिन खाना गोबां गुबुन गुबुन आइजो फरायसाफोरनि सायावबो बेबादि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। फरायसाया मोनसे हिन्दु हायुङारि आफादनि मावथिफोरजों पुलिस थानायाव थांदोंमोन, जेराव फरायसानि अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ महसिन खाननि बेरेखायै पक्स' एक्ट आरो गुबुन धाराफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो कच महसिन खानखौ खायो। फरायसाया गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन दि गाव 2021 मायथाइनिफ्राय नबेम्बर दान 2023 मायथाइसिम महसिन खाननि एकाडेमीआव शुटिंनि फोरोंथाय लागासिनो दङमोन। फरायसानि बादिब्ला कच महसिन खाना राइफलखौ हमनायनि मुङाव फरायसाखौ साबजाथावै दांदोंमोन। जेब्ला फरायसाया कच महसिन खानखौ हेंथा होदोंमोन आरो होबथानो थाखाय उनथिं नाहरदोंमोन, अब्ला महसिन खाना रागाजों हस्रिखावदोंमोन आरो हुमखि होदोंमोन दि जुदि फरायसाया गावनि खोथाखौ मानियाब्ला बिथांनि जिउ राहाखौ फोजोबस्रांगोन। बे जाथायनि उनाव फरायसाया गिनानै एकाडेमीआव थांनायखौ बन्द खालामदोंमोन। फरायसाया समाजजों सोंखारि जानो गिनानै सिगाङाव पुलिस रिपर्ट थिसनाखैमोन, नाथाय जेब्ला फरायसाया मिथिनो मोनो दि महसिन खाननि आखुआ सिगांनिफ्रायनो सोंखारि जाथावमोन आरो गोबां सिख्लाफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायदोंमोन, बेनि उनाव फरायसाया मोनसे हिन्दु हायुङारि आफादजों पुलिस थानायाव थाङो आरो दायनिगिरिनि बेरेखायै अजद होयो। पुलिसआ महसिन खानखौ खायो आरो बिजिरसालियाव दिन्थिफुङो, बेनि उनाव बिथांखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो।